खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आलफा उदांनि राय मानस बरगहायनि जिउ रैखा 5 बोसोर देहायारि बैनायनि साजा होबाय। मेट्रिक आनजादाव फिन बेले-बेजे समाज बिगियाननि आनजादाव गोरलै बिगियाननि सोंथि बिलाइ। पाठशालायाव 3 मोसौ सिखाव हमदों। राहुल गान्धीजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिनि हेंथायै CIDनि सामोन। गसाइगावआव अल सान्थालि स्टुडेन्ट इउनियननि धर्ना। 3 ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ खादों। बास आरो कारनि हरखाब जाब्रबथायाव सासे सुबुङा जोखोम। जनायाव सोंलुनि फिननायजों लोगोसे गोबां बिबांनि नकल हमजादों। ईडीनि सामनखौ 6थि खेबावबो दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ नेवसिदों। सालबारियाव जामात उलामा हिन्दनि बानजायनायाव 1484 सुबुंफ्रा UPPLआव हाबदों। सालबारिनि निमुवायाव बाक्सा जिल्ला कमिटि आख्रासुनि खौरांगिरि मेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आलफा उदांनि केम्पआव हमजानाय संगालि मानस बरगहायनि हेंथायै आलफा उदाङा साजा फोसावबाय। पुलिसनि संगालि हाबा मावनानै हमजानायनि उनाव म्यानमारनि सालमान केम्पआव जोबनानै दोनजानाय मानस बरगहायनि हेंथायै आफादा साजा फोसावबाय होननानै आलफा उदाङा गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों फोसावदों। आलफा उदांनि प्रेस बिबुंसाराव फोरमायथिनाय बायदिब्ला मानस बरगहायखौ जिउ रैखा होनाय जाबाय। मख'नो गोनांदि आलफा उदाङा मानस बरगहायखौ निमाहा होबाय आरो जोबथा साजाखौ बोखारनानै जिउ रैखा होबाय। जिउनि साजानि सोलाय मानस बरगहायनि हेंथायै आफादाव बैनायनि साजा फोसावदों। बेनिफ्राय बियो रोखादि संगालि खालामनायनि दायाव हमजानाय मानस बरगहायनि सायाव आलफा उदाङा नायबिजिरनानै जिउनि साजाखौ बोखारनाय जादोंमोनब्लाबो मानस बरगहाया उदां जानानै फैनो हानाय नङा। आलफा उदांनो बैनानै होनांगोन मानस बरगहाया। रिपर्ट बायदिब्ला मानस बरगहाया गावखौनो सुद्रायनायनि खाबु बिनानै आलफा उदांनि गाहाय फरेस्ट गुरुआनो आर'जलाइ लिरनायनि उनाव निमाहा होनाय जायो। बेजों लोगोसे मानस बरगहाया इयुनाव बेबायदि मुगैथाव आरो हारिनि हेंथा खामानिफोरखौ फिन मावा होननानै आलफानि सिगाङाव रादाय होनांदों। बबेखानि आलफा उदांनि नायबिजिरनायाव फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखाय मानस बरगहाया आफादनि गनायजाथाव सोद्रोमा जानाय नङा होननानै फोसावो। मानस बरगहायखौ बोसोरसेनि थाखाय देहायारि बैनानै होनाय आरो 4 बोसोर आलफा उदांनि नोजोराव थानायनि साजा फोसावदों। बेनो जादों मानस बरगहायनि जोबथा खाबु। मेट्रिक आनजादाव फिन बेले-बेजे 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादा जागायजेननायनिफ्रायनो बेले-बेजे आरो दान्थे-बिदान्थेयाव हाबसोदों। गिबि सानखालि इंराजि आयदानि सोंथि बिलाइया आनजाद जागायनानै 30 मिनिटनि उनावनो ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनाव दिनै नैथि सानावबो सोमोनांथावै बेले-बेजे जानाय जाथाया सोराङाव फैदों। क'क्राझार सदराव थानाय DN हिम्मत शेंखा गोजौ फरायसालियाव जादों बे बेले-बेजेआ। मिथिनो हानाय बायदिब्ला हिम्मत शेंखा गोजौ फरायसालिनि आनजाद मिरुआव समाज बिगियान आनजादनि सोलाय गोरलै बिगियाननि सोंथि बिलाइ सौफैदों। फरायसाफोरा सम बायदियै गावबा गावनि मासियाव जिरायनानै आनजाद लिरनो थियारि जाबायमोन। नाथाय आनजादनि बिबानाव थानाय फोरोंगिरिफ्रा समाज बिगियाननि सोंथि बिलाइनि थफ्लाखौ खेवनानै नायब्ला नुयोदि थफ्लायाव समाज बिगियाननि सोलाय गोरलै बिगियाननिसो सोंथि बिलाइ दङ। लोगो लोगो बे जाथायनि बागै फरायसालि खुंथाया गोजौनि बिबानगिरिनो खौरां हरो आरो सोंथि बिलाइनि थफ्लाखौ पुलिस थानायाव गथायफिननानै गोदान थफ्ला लानानै थाङो आरो आनजादखौ खुंफुङो। जाउनाव 10-15 मिनिटसो समनि उनाव आनजादखौ जागायनाय जायो। नाथाय गेदेर सोंथिया बेसोदि बेबायदि गोरोन्थिया माबोरै जानो मोनखो? सेबाया गोख्रों रैखाथि आरो नोजोर होनायनि राहा खालामनायनि उनावबो बेबायदि गोरोन्थिखौ सोर खालामखो? बजालि जिल्लानि पाठशालायाव 3 मोसौ सिखाव हमजादों। मोसौ सिखावखौ बिथा खालामनानै भबानिपुरनि गलियानि मोसौ बाजाराव दुंहाव थासारि सोमजिदों। गलियानि मोसौ बाजाराव खावनाय मोसौ फाननो फैनानै हमजादों 3 मोसौ सिखाव।
हमजानाय साथाम मोसौ सिखावखौ फारियै जालिकाटनि राकेश दास, दुबिनि इब्राहिम आली आरो पाठशाला इस्लामपुरनि रुफ हुसेन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सानथाम सिगां पाठशालानि बजालि जिल्ला बेंगिरि मावख'नि साखाथिनिफ्राय माथाम मोसौआ गोमादोंमोन। बै माथाम मोसौखौ खावना लांनानै 25,000 राङाव फानहरदोंमोन पाठशालानि नीलमनि चौधुरी मुंनि सुबुङा आरो नीलमनि चौधुरीनिफ्राय बायना लांनाय मानै मोसौखौ दिनै साथाम लाइमोना गलिया मोसौ बाजाराव फाननो लांदोंमोन। नाथाय मोसौ गोमाजानाय बिगोमाया बाजाराव थांनानै गावनि मोसौखौ सिनायहैनायाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। बेनि उनाव पुलिसआ राकेश दासनि न'निफ्राय गुबुन मासे मोसौखौबो बोखांनो हायो। रिपर्ट बायदिब्ला राकेशआ बे मासे मोसौखौ न'आव फिसिनो लाखिदोंमोन। बे जाथायखौ लानानै मोसौ बिगोमा अपूर्व काकतिया भबानीपुर थानायाव एजाहार होबाय होननानैबो मिथिनो हादों। राहुल गान्धीजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिनि हेंथायै CIDआ समन जारि खालामदों। फैगौ 23 फेब्रुआरि खालि गुवाहाटी उलुबारियाव थानाय CIDनि मावख'आव हाजिर जानांगोन राहुल गान्धी आरो कंग्रेसनि गोबां दैदेनगिरि। मिथिनो हानाय बायदिब्ला राहुल गान्धीजों लोगोसे जयराम रमेश, C वेणुगोपाल, जितेन्द्र सिंह, श्रीनिवास, कन्हैया कुमार आरो आसाम प्रदेश कांग्रेसनि दैदेनगिरि भूपेन बरा, गौरव गगৈ, देबव्रत शइकिया, जाकिर हुसेन शेखदार आरो रमेन शर्मानिसिम CIDआ समन जारि खालामदों। समन जारि खालामजानाय कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौ 23 फेब्रुआरि खालि फुंनि 11:30 रिंगायाव CID मावख'आव हाजिर जानो बिथोन होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसामाव न्याय जात्रानि समाव रायजोनि सम्पथिखौ फोजोबस्रांनाय केसाव CIDआ समन जारि खालामदों। मख'नो गोनांदि राहुल गान्धीनि भारत ज'रो न्याय जात्रानि समाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। सोमावसारनायाव बाहागो लानाय कंग्रेसनि मददगिरिफोरा खानापारायाव पुलिसनि बेरिकेडखौ सिफायदोंमोन। बे जाथायाव सोमावसारग्राफोरजों लोगोसे गोबांसा पुलिस जवानाबो जखम जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव अल सान्थालि स्टुडेन्ट इउनियननि धर्ना। गसाइगाव जिल्ला सान्थालि फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै अल सान्थालि फरायसा आफादा गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि लांगोनायाव 3 घन्टा धर्ना हाबाफारि लादों। सान्थालि फरायसा आफादा दिनै गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'नि लांगोनायाव फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासे 1 रिंगासिम 3 घन्टा धर्ना हाबाफारि लायो। सोरखारनि हेंथायै खुद्रिनानै आरो गावसोरनि मोननांगौ दाबिफोरखौ लानानै गोख्रोङै धर्ना हाबाफारि लादों। सान्थालि माहारिखौ थाबैनो ST खालामनानै होनाय, सान्थालि माहारिनि रावखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनाय आरो 1996, 1998 आरो 2014 मायथाइयाव जानाय हारियारि दाङाबाजियाव जिउ गोमानाय आरो न' बां सिलिंखार जानांनाय नखरफोरनो थांनानै थानायनि राहा खालामनानै होनानै मोनफ्रोमबो नखरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनांगौ होननानै दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो सान्थालि हारिनि गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै आरो आखाइ आखाइ बेनार प्लेकार्ड लानानै आसाम सरकार हाय हाय, नो ST नो रेस, BJP सरकार गो बेक, आवार डिमान्ड इज लिगेल डिमान्ड बायदि बायदि स्लगानजों होस्रिखावो धर्ना हाबाफारियाव बाहागो लानाय मददगिरिफ्रा। बबेखानि बे दाबिफोरखौ थाबैनो सुफुंनानै होनांगौनि थाखाय गसाइगाव महकुमा बेंगिरिनि जोहै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम सान्थालि फरायसा आफादा गोसोखांलाइ दैथायहरो। आसाम पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों समबारखालि साथाम ड्राग्स फालांगिरिखौ दुलियाजान टाउननि सुकुटा सारियालियाव थानाय गंसे धाबायाव हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरखौ दुलियाजाननिनो सिमन्त शइकिया, पलाश गगৈ आरो सन्जीब काहार होननानै सिनायथि होदों। बिसोर साथामनिफ्राय नोगोद 70,000 रांखौ बोखांनो मोननाय जादों। एरेस्ट खालामजानायनि उनाव दुलियाजान पुलिसआ 34/2024 दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामनानै डिब्रुगड़ सेन्ट्रेल जेलाव दैथायहरनाय जाबाय। गलाघाटनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थानाय गंसे सुपार नाइट बासजों नगावनिफ्राय जरहाट फारसे थांबाय थानाय गंसे KIA गारिनि ड्राइभारा सामलायनो हास्लाबैनि थाखाय कलियाबर टाउनाव दिनै सानजौफुनि समाव सौग्रावलायनायनि जाउनाव सासे सुबुङा गोब्राब जखम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया कलियाबरनि हरमाथि ओनसोलाव जादों होननानै मिथिनो हादों। सौग्रावलायनायनि जाहोनाव KIA गारिनि सासे गाखोग्राया जखम जायो आरो बिखौ लोगो लोगोनो फाहामथायनि थाखाय जाखालाबन्दा हस्पिटालाव थिसनो। बेराफारसेथिं बासाव गाखोग्राफोरा सासेबो जखम जायाखैसै होननानै खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों।
जनाय पुलिसा समबारखालि एबा दिनै फुंनि 10 रिंगायाव जनाय सदर गोजौ फरायसालिनि आनजादनि समाज बिगियाननि सोंथिफोरजों लोगोसे फिननायनि मोनसे कपि बोखांनो हायो। जनाय पुलिसा जनाय मुरखंसेले हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालिनि दरखं मोखाङाव फरायसालिनि 4थि थाखोनि सासे मावख'गिरिखौ हमनो हायो जेब्ला बियो सोंथिनि फिननाय होनो फैदोंमोन। फुंनि 11 रिंगायाव पुलिसा रुम नम्बर, रल नम्बर आरो साहा आरो मिथाइ लायनो ओंखारलांनाय फरायसाफोरनि सोंथि नम्बरनि बेरेखायै गेट मोखाङाव फरायसाफोरनि नंखाय जेरक्स पेकेजखौ जब्द खालामो। बे समाव पुलिसा नंखाय बेसाद लाबोनाय स्कुटिखौ जब्द खालामो। उनाव पुलिसा फरायसालिनि 4थि थाखोनि मावख'गिरि देबेन पाटिलखौ खायो। लोगोसे कम्पिउटार गलानि सासे मावख'गिरि तेरस दुबारा, जनाय कलेज गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि पद्म कुली, गाहाय थाखोनि हेफाजाबगिरि लीलाधर पायेंखौ सोंथि बिलाइखौ गोसार होनायजों सोमोन्दो थानायजों खानाय जायो। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालआ 6थि खेबावबो नेवसिदों ईडी एबा इनफर्समेन्ट डाइरेक्टरनि सामनखौ। आबगारि बिफाननि जौ केलेंकारिनि सायाव सोंनो थाखाय ईडीआ गले गले हांख्रायसेयावबो गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालआ बे 6थि खेबावबो समबारखालि खेरखायाजासेनो थादों। मख'नो गोनांदि सिगाङाव इनफर्समेन्ट डाइरेक्टरा बे मोनसे केसआवनो बिजिरसालियाव केजरीवालनि हेंथायै केस फाइल खालामखाबायमोन। बेनिखायनो फैगौ 16 मार्चआव बिजिरसालियाव हाजिर जाहैनांगौ होननानै दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवालखौ बिथोन होदों बिजिरसालिया। बिटिआरनि सालबारि बियाबनि बेन्दोंआव थानाय भौखामारियाव दिनै खुंफुंनाय जामात उलामा हिन्द आरो इउपिपिएलनि जथाय बानजायनायाव खुंफुंनाय मोनसे गेदेर सुबुं मेलाव 1484 सा हाबाफारि बायदियै इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। मख'नो गोनांदि जामात उलामा हिन्दनि सालबारि जिल्ला कमिटि आरो इउपिपिएलनि सालबारि ब्लक कमिटिनि जथाय बानजायनायाव खुंफुंनाय पाब्लिक मिटिंआव कंग्रेस दोलोनि 530 सा नेता कर्मीफोर आरो अबर सुरक्षा कमिटिनि सा 303 नेता कर्मीफोरा इउपिपिएल दोलोआव नेम बायदियै जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारिनि पाब्लिक मिटिंआव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया बिपिएफ दोलो आरो हाग्रामा महिलारिजों लोगोसे कंग्रेस दोलोखौबो गुबुन गुबुन रोखोमनि गोख्रों सोंखारिनानै बिबुंथि लाखियो। बे मेलाव सालबारि बियाबनि टिएसएलसीसीनि मासिगिरि बिनोद मुसाहारि, जामात उलामा हिन्दनि रायजो आफादनि नेता हाफिज जाहाराब आली, मौलाना चिराजुल हक, मौलाना मुस्ताफा आहमेदा बिबुंथि लाखिनायजों लोगोसेनो इउपिपिएल आरो जामात उलामा हिन्दनि गोबां दैदेनगिरिया बाहागो लायो। फैबाय थानाय बिर सिलारायनि जोनोम सान खुंफुंनायनि लाहार फाहार खालामनायनि सोमोन्दै खौरां मेल। फैगौ 24 फेब्रुआरियाव निमुवायाव बाक्सा जिल्ला आख्रासुनि बानजायनायाव निमुवा आख्रासुनि हेफाजाबजों खुंफुंनाय जागोन बिर सिलारायनि 561थि जोनोम सान। सालबारि महकुमानि निमुवानि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जागोन आरो बाक्सा जिल्लायाव बिर सिलारायनि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै खुंफुंनाय जागोन होननानै बानजाय आफादनिफ्राय खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोदों। आरो बिर सिलारायनि सान खुंफुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै खावलायहरदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'। बेजों लोगोसे हांख्रायहरबावदों आसाम केबिनेट मन्थ्रि रन्जित दास, आसाम केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्म, लोगोसे बिटिआरनि इएम गौतम दास। गोबां आलासिफोर हांख्रायनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। बिर सिलारायनि जोनोम सानाव आसाम फक कालचार, गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, दिन्थिफुंनाय, गेवलां मेल, मान बावनाय हाबाफारि बायदि हाबाफारि लानायनि खोथा मिथिहोदों खौरां मेलाव। खौरां मेलाव आख्रासुनि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि कपिल देव सिंहआ बाहागो लानानै बिर सिलारायनि जोनोम साननि हाबाफारियाव रायजोनि हेफाजाब मोनगोन आरो बाहागो लागोन होननानै आसा खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।